नुबाय फैसाखौ माबायदि साननांगौ नै मेडामनि नाय मानसिया मामे बाय दा फैगोन हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे व्लग लाना फैलायबाय दाथ' आङो नै बेजोंनो बरायबाय आरोना नोंथांमोनखौहाय दा आङो डिउटियाव दंफैयो नै जोंनाहाय माने 6 सेमिस्टारनि डिजार्टेसन वाइबा जागासिनो साफा लेंहरनानैहाय वाइबा लागासिनो आरोना दा नायलांबाय थादो होमबा नोंथांमोनजों मा शेयार खालामलांबाय थानो हायो नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा व्लगखौ जागायनोसै नै जोंना मेडामाहाय सेल्फ हेल्पनि ग्रुपनि फैसा मोनदों सानगासिनो नुबाय फैसाखौ माबायदि साननांगौ नै मेडामनि बायदिसो ओरै गावनिजों थानायल' सानखायो फैसाखौ देखायबाय आं नोंखौ देखायासै गावनिजों थानायल' सानखायो देखायहरदो दे मेडाम गावनिजों बेसेबां जाखो बे नै स्टुडेन्ट आखिना होफैदों नै बेनो मेडामनो नायनि नोंनि आसलि बेखौ फट'खौ देखायनोसै आं औ नै कपिलि बसुमतारी मा सेमिस्टारनि बियो 6 सेमिस्टार ना 6 सेमिस्टारनि नै आसला नैबेमोन ओमफ्राय नैबे आखिबाय नै औ मालाय कालार थालार एखे गस्लाखौबो बिदिनो होदों नायसाय एखेखा नै खाथि ओरै औ फिसाजोआबो एखे जाथारबाय आङो सफैनानै ओरैबायदि लेट जाखाबायना ओमफ्राय दहाय सफैनानै फिसालानि रिएक्सनखौ नायनांगौमोन आरोना आं खेबासै ओरैबायदि खुसियानो मा जादों माने दिनैहाय खुसियानो मिनिबाय थानायल' आरोना बिमाखौ नुनानैहाय ओरैबायदि हेपि ओमफ्राय दा आङो दुगैस्रां लोबस्रांसो नुजाखादों मानसिजों दुगैनानैहायसो ओमफ्राय बेनिफ्राय न' सिङावसो दंखायोमोन नालाय मानसिया ओंखायनो दुगैनो मोन्दों आरोना नङाबाथ' बायहेरायाव थाबा दुगैनो मोना एखमबा एकदम गावखौ लाग्रोनांगौ जायो ओमफ्राय दा दुगैखां लोबखां आरिखां नुजानानैहाय फुथुगोरबाय बेनि उनावसो नै जानो लाबाय आरोना ओंख्रिया नै र' आं जागोननि मैफ्राय भाजा ओमफ्राय दालि जहल मोदोमफुलजों एखमबा ओरैबायदि गाबनानै थायो ओमफ्राय जेरैहाय जायखिजाया आं गाबगोन सानदोंमोन मानसिया नेगासिनो आरोना बेयो उन्दुनो आंखौ ओमफ्राय दा लोगोफोर आङो जाग्रोनानै लानि बेनिफ्राय नोंथांमोनजों आङो फंनैसो खोथानि सायाव सावरायनो नागिरदों आरोना माने फंनैसो खोथानि सायावहाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों आरोना दा आङो जाग्रोनानै लानोसै दे ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय मामि नों मा खालामदों दुस्थ' ओरैनो हरलाय आंखौ हाय होनहरदो दे लाजिदों नोङो लाजिनाङा मादैमोनसो मामामोन मादैमोन दे दिदिमोन दादामोन होनहरदो दे दादा हाय होनहरदो ओरैनो हर हामा बाय होनदो दे नै बेलासिनानैसो माने मोनथाम कमेन्ट्सनि रिप्लाइ होनो होननानै आङो जिरायदों आरोना बेयाव जिरायबाथ' माने रायलायनायसो जाखायो नालाय बेखायनो आङो जिरायनानै रायलायनानै फैलायबाय आरोना दा थाबनो बुंलांगोन आङो बांद्राय बेले बेजे खालामबाय थाया माने मोनथामानो जाहैबाय आलदा भिडिअसफोरनिफ्रायनो लानाय आरो बे कमेन्ट्सफोराहाय माने दाख्लि सासे बिनानावाहाय आङो कमेन्ट्सखौ होना होगोन बेयावनो साइडआवनो सासे बिनानावाहाय माबानि टेटनि भेरिफिकेसननि बादै बुंनो थिनदोंमोन बेखौ आङो बुंगोन ओमफ्रायहाय दाख्लै जोंनि बैसागु गामिनि बैसागु मोसानायनि सायाव बुंहरदोंमोन आरोना ओमफ्रायहाय माने जायाखै होननानैहाय थ' बेनि सायाव बुंगोन ओमफ्रायहाय आरोबाव
नै बे मोनसे दाख्लि रिजाल्टखौ खिन्थानो थिनदोंमोन आरोना जोंनि स्कुलनि माने HS नि फाइनाल रिजाल्टआ माबायदि जादों होननानै सोंहरदोंमोन आरोना बेखौ आङो होग्रोनोसै फार्स्टआवनो माने जोंनाहाय दाख्लि रिजाल्ट मोननायाहाय HS नियाहाय आंथ' HS आव फोरोङा थेवबो खिन्थानोसै आङो HS नि रिजाल्टआ माबायदि जाखो माने 100% आरोना आर्ट्सनियाबो साइन्सनियाबो 100% बयबो पास जाजोबदों आङो होना होगोन बेनो रिजाल्टआहाय नैबेनो ओमफ्रायहाय बेनि उनावहाय नेक्स्ट कमेन्टआनो जाहैबाय नैबेखौनो आङो जोमाय प्रडाक्शननि बेनिफ्रायहाय मा हरदों बबे जायगानिलै बैसागुआ जायाखै बिदि देकजों मोसाबा कालसारखौ खोमाना लानाय जागोन गावनि दामनाय देनायखौ बाहायनांगौ बेखौ खोथाखौ होनदों आरोना जोंनि गामिनि जे बैसागु मोसानाय बे माबाखौहाय जायाखै होननानै बुंहरदों आरोना ओमफ्राय एक्चुअलि बेनि बुंनाय बाथ्राया गाज्रिबो नङा नंखायबो नङा आरोना बेबायदि मोसानाया आजिखालि जोंनि गामिल' नङा बयनिबो बांसिन गामियावनो बे चेन्ज जाबोबाय आरोना खिन्थु बेनि बुंनाय बाथ्रायाबो नंगौआनो हो जे कालसारा गोमालांगोन बेबायदि जाबाय थायोब्ला माने जोंनियावहाय आजिखालि माबायावल' आङो बे बाथ्राखौ एसे बुंनोसै हो माने आङो क्लासावबो लागासिनो नालाय ट्रेडिशनेल नलेजनि सायावहाय जोंनाथ' बे मोनसे ट्रेडिशनेल फेस्टिभेल जाबाय नालाय ओमफ्रायहाय जे ट्रेडिशनेल फेस्टिभेल माने जाबाय नालाय जोंना ट्रेडिशनेल फेस्टिभेल माने मा बे फेस्टिभेलावहाय जों जेरैबायदि रंजागोन बेबो ट्रेडिशनेल जानांगौ नङा होमबा माबा ट्रेडिशनेल होननाय लोगो लोगो जोंहा माखौ बुजिखायो बयबोआनो मिथिखायो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नङा होमबा खिन्थु जोंहा दा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय जेरैबायदि फेस्टिभेल जेरैबायदि रंजानाय बाजानाय बे जोंनावहाय दा गैला आरोना जोंनि गामिल' नङा एक्चुअलि गामि बेफोर सोलायनाया जाबोबाय खिन्थु बेफोरबायदि सोलायबाय थायोबा नंगौ थारमाने बिथांनि बुंनाय बाथ्रायाबो थारैनो जामारगोन आरोना सानसे गोमालांमारगोन बेखायनो जोंनि साफ्रोमबो आङो एसे बुंनायसो जासिगोनलाय आरोना गियान होनाय बायदिसो जासिगोनलाय जोंनि साफ्रोमबो समाजनि मानसिफ्रानो बेखौ दायथ' लानांसिगोन आरोना दा नाय गथ'फोराहाय मा होनो गोदोनि समावहाय मोनसे समावहाय जोंनो नुबोनाय आरोना बेफोरखौहाय जेन'बा खुगा मेथाइ होनबा मोनथियोमोन हो खुगा मेथाइजोंसो बयबो बैसागुखौ रंजायोमोन ओमफ्रायहाय दामनाय देनाय नङा होमबा जेनेबा उन्दै गथ'फोराहाय बेफोरबायदि जेनेबा खाम बिदि जथा बेफोरखौ लायाब्लाबो जाबख्रिंफोरखौ लायाब्लाबो माने ओरैनो बायदिसिना दामनानैहाय बे जिनिस दामग्राफोरजोंनो माबा लानानैहाय बे जाबख्रिंफोरखौ लानानैब्लाबो माने मोसायोमोन आरोना थेवबो खुगानि मेथाइजोंहाय मोसायोमोन खिन्थु दा गथ'फ्रा खुगा मेथाइ होनबा जेबो मिथिया माबोरै खननांगौ माबोरै मानांगौ बेखौ जेबो मिथिला आरोना दा बेखौनो नुनानै आंथ' गिनायसो फैयो माने गोमालांमारगोन आरोना बेबायदि चेन्ज जालांजोबोब्ला थारैनो लासै गोमालांजोबगोन आरोना माने जोंनावहाय ट्रेडिशनेल होननाय बुस्थुआनो लासै एसे माने गाबोगासिनो दं होननानै बुंनो हायो जोंनि बे मोसानाय दामनाय देनायावल' नङा फारफ्रोमसिनिफ्रायबो नाय जोंनि ट्रेडिशनेल होननाय बुस्थुआनो गासिबो गाननाय जोमनायावनो होन मावनाय दांनायावनो होन जानाय लोंनायावनो होन मोनफ्रोमबोआवनो आरोना नेमखान्थिफोरावनो आसार खान्थिफोरावनो जोंनि गेजेरावहाय जे ट्रेडिशनेल गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय माखासे जोंनि गासिबो बिथिङावनो बेफोर गासिबो माने लासै गोमालांनो हमदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो बुंबाय थायो क्लासावबो माने बेफोरबायदि गोमालांजोबब्ला माने लासै बेबायदि गोमालांबाय थायोब्ला माने दिनैनि जे गथ'फोराहाय दा सल'बाथा होननायखौ मिथिला सल'बाथाया मा जिनिस बेखौ मिथिया आरोना दाथ' गथ'फ्राहाय सम मोनबानो मबाइल नायो मा नायो नङा होमबा सल'बाथा होननायखौ बेखौ जेबो मिथिया सल'बाथा खोनासंनोबो बिसोरो इन्ट्रेस्ट गैला आरोना गोदोनि समावहाय मा ओरैनो जिरायनाय टाइम पास खालामनो थाखाय माने गथ'फोरखौ गियान होनो थाखाय बे सल'बाथाफोरनि गेजेरजोंनो गियान होनो हायोमोन आरोना माबायदि जोङो मोजां जानांगौ माबायदि जोङो माने गाज्रि जायोब्ला माबायदि साजा मोननो गोनां जायो बेफोर सल'बाथानि गेजेरजोंनो मिथिनो मोनोमोन दा बेफोर गासिबो जोंनि थाखाय मोनसे ट्रेडिशनेल बुस्थु आरोना बे ट्रेडिशनेल बे बुस्थुफोराहाय माने नलेजफोराहाय माने लासै गोमालांनो हमबाय आरोना बिथांनि बुंनाय बाथ्राखौबो आङो बिराद मोजां मोनदों थारमाने साफ्रोमबो बेबायदि सांग्रां जायोब्ला सो जोंनि बे ट्रेडिशनेल होननाय बुस्थुआहाय थागोन आरोना नङाबाथ' लासैनो जोंनि फिसा फिसौफोरनियावहाय माने जेबो मोनथिहैनायानो नङा माने खुगा मेथाइया मा सल'बाथाया मा बेफोरखौहाय माने बुजिहैनाय नङा मोनथिहैनाय नङा आरोना दा बेखायनो आंनिबाथ' मा खालामनांगौ बेफोरनिफ्राय सांग्रां जानो थाखाय बैसागुआवल' रंजायोबा जानाय नङा नालाय बेखायनो गामिफोरावहाय मा खालामनांगोन आंनिबा आरोना आंनि मथेबा आंनि बुंनायाथ' अफाय जाजोबना जायखिजाया आंनि साननाय आरोना बियो
आं साननाय माने समाजनि जायफोर इउथफोर जायफोर लाइमोनफोर बिसोर सांग्रां जानानैहाय माने खुगा मेथाइफोर फोरोंनाय जेन'बा सेटारडे सानडेफोरावहाय मोनसे सम दिहुननानैहाय बेलासि समफोरावहाय ओरैनो थानाय समफोरावहाय माने बेलासिद्राय नङाबाबो बेलासियावबो फरायनाय टाइम जायो नालाय बेनि सिगां आरोना जाय समाव ओरैनो थायो बे समावहाय माने एसे खुगा मेथाइफोर सोलोंनाय सम सम माने एभ्रि उइक आरोना एभ्रि उइक बेबायदि जेन'बा सेटारडे सानडे बिदिफ्रावहाय जेनेबा खुगा मेथाइफोर दामनाय देनायफोर बिदि फोरोंनाय सल' बाथाफोर खोनासंहोनाय माने गामिनि ज' जानानै बेबायदि खालामनाय आरोना खालामोबा एसे माबाफोर जागोन खोमा बे आंनि साननाय आरोना थौले गोसोनि साननाय मा होननानै बुंनो हायो जायखिजाया आं बेखौनो सानो आरोना जोंनि ट्रेडिसनेल जे नलेज बेफोरो गासै लासै लासै दा नै ट्रेडिसनेल नलेज होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो होन दानाय लुनायफ्रावनो होन दानि गथ'फ्रा दानाय लुनायाव मा मा मुवा बेसाद नांगौ मा मा बेसाद नांगौ बेफोरखौ जेबो मिथिला नङा होमबा मावनाय दांनायफोरावहाय मा मा दंफांनि बुस्थुफोरा मा औवानि बुस्थुफोरा मा बेफोरनि जेबो गियान गैला नुलाबो नङा होमबा लासै लासै गोमालांजोब्बाय गोदान गोदान मानि थाखाय चेन्ज जाखो बियो समजों लोगोसे नङा होमबा दा नै डेकफोरजों माबाफोरजों मबाइलफोरजों दामनानैहाय जे बैसागु मोसायो नङा होमबा बेफोरो दिनैहाय मानो जाबोदों होननानै बुङोब्ला माने अलसिया जालांबाय होननानै बुंनो हायो नङा होमबा खननो बासै दामनो बासै माने इजियै मारै जायो बेखौल' नागिरसै आरोना इजियै जानाय खिन्थु बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि कालसारा निसय गिनांगौ जायो आरोना मोनसे ट्रेडिसनेल नलेजआबो जोंनि कालसाराबो जोंनि मोनसे माबासो नालाय मोनसे सम्पतिसो नालाय बे सम्पतिया गोमालांनायनि चान्स थायो आरोना बेफोरबायदि दा बे फंबायनि बुंनायखौबो आङो मोजांखौनो मोनदों बेखायनो आङो बेखौहाय लाबोनाय जादों आरोना गाज्रि मोननो नाङा आङो बेबायदि आंनि साननायखौ फोरमायनाय जादों आरोना बिथाङाबो बेबायदि बुंहरनायलाय ओमफ्रायहाय दा नैबे मोनसे जाहैबाय रजलिन मुसाहारि बिनानावनि बे जाहैबाय आंखौ होनहरदों आरोना सिस्टार जिटि एनपिजिटि भेरिफिकेसन जानाय दाख्लि भेरिफिकेसन जानाय टेटनि भेरिफिकेसन जानायनि सायावहाय आङो बेखौहाय रिजाल्ट मोनैनि सिगां मानि थाखाय जेनेबा माबा जाखो मा होनो भेरिफिकेसन जागोरखो उइदाउट रिजाल्ट डिक्लेयार होआलासिनो लाग्रोबाय आंनो सासे मानसिया खिन्थादों दे भेरिफिकेसन लाग्रोब्ला रिजाल्टखौ लिगेल वे डिक्लेयार होआखै होना केस खालामनो हायाबालाय ना बायसान्स जुदि बिदि जायोबाथ' गोसो बायदिसो एपइन्टमेन्टखौ होसिगोनदां ना एनि आइडिया सिस्टार होननानै सोंहरदों आरोना दा बेखायनो आङो बे बिनानावनि माबाखौहाय माने कमेन्टनि सायावहाय आङो बुंनो सानदों आरोना भेरिफिकेसन लाग्रोनायनि जे रिजाल्ट होआगारा भेरिफिकेसन लाग्रोनाय बे जानाय माने रिजाल्ट होखांनायनि उनावसो गासिबो साख्रिनि माबाफ्राहाय भेरिफिकेसनफ्राहाय रिजाल्ट गासिबो साख्रिनि भेरिफिकेसनफ्राहाय रिजाल्ट होखांनायनि उनावसो जायो नङा होमबा मा होनो साख्रि जाहांहांबासो बिनि भेरिफिकेसन खालामो डकुमेन्टस भेरिफिकेसन खिन्थु जोंना टेटनिया मा जागासिनो दा माने रिजाल्ट होयैनि सिगांनो भेरिफिकेसन जाग्रोगासिनो नङा होमबा दा बेनि सायावनो बयबो रायलायदों खोथाखौथ' रायलायाखै नङा बयबोआनो रायलायमारदों नोंगौ कनफिउस जानानै दं बयबो खिन्थु बेनि सायावहाय रावबो बाथ्राखौनो बुङाखै आरोना इउटुबावबो जेबो नुवाखै मानि थाखाय भेरिफिकेसन लाग्रोनाय जाखो रावबो जेबो बेनि सायावहाय आइडिया गैया नामा होनना बुंखो आं मिथिला आरोना दा जोंबो कनफिउसावनो दङ मानि थाखाय बिदि लाग्रोनाय जाखो दा बिदि लाग्रोयोबा नोंगौबो नोंनाया जेरैबायदि जों सानदों नङा होमबा बे बिनानावा जेरैबायदि सानदों माने चान्स थायो आरोना सोब्रलाबायनायनि बायदिसिना गोसो बायदि माबाना होनायनि माने रिजाल्ट मोनग्रोबा मा जायो जोङो माबाफोरखौहाय माने मार्क्सफोरखौहाय मोनथिनानै लायो खिन्थु बेबायदि खालामोब्ला मालाय मानसि गोनांफ्रा खि रायलायहैगोरनानैहाय बेनि मार्क्सखौबो बानायनो हायो नङा होमबा थ' मार्कशिटआवहायथ' बेना बुरजायानो जाखासिगोन होमबा जों सोरखौ मा होननानै बुंनो थ' बेखायनो बुंनो हाया आरोना थ' सोलियोबो जानो हागौ बेखौथ' आं मोनथिला सोलियाबो जानो हागौ बेखौबो मोनथिला बेखौथ' मा बुंबावनो नङा होमबा जोंहाबो प्रुफ गैया आखायावहाय बेबायदि जामारो ना मायो सोर प्रुफ होनो हाया आरोना खालि जोङो आराव जानायल' जाहैबाय जे बेबायदि फैसा होनानै मोनो होननानैहाय बेसेबां फैसा होनानै मोनो बेखौबो मोनथिया सोरनो फैसा होनांगौ बेखौबो मोनथिया खिन्थु बेबायदिनो आराव जायो आरोना मोनथिया बेफोरबायदिया बेसेबां पार्सेन्ट सैथो बा बेसेबां पार्सेन्ट नंखाय बेखौ बुंनो हाया आरोना रावबो दासिमबो दिनैसिमबो बे मोनथारदों फैसा होनानै बेफोरखौबो बुंनो हाया आरोना बे मोनथारदों होननानैहाय थ' बेबायदिनो खोथा बाथ्रा रायलायनाय जायो मा होनबावनो बुंनोबो हाया जाहैबाय नङा होमबा बेफोरखौहाय खिन्थु जोंनावहाय निस्सय नोंमारगौ बयनिबो खर'आवहाय बेयो दंमारो बे बिनानावनि जेरैबायदि कुइसन आंनावबो जेबो आइडिया गैया रजलिन आगै बेनि सायावहाय माने
जोंबो बिराद कनफिउजनाव दङ मानि थाखाय बिदि खालामदों बेनि सायावहाय रावबो जेबो बाथ्रा बुङाखै बेनि थाखायनो जों बांसिन कनफिउजनाव दङ आरोना मानि थाखाय बिदि खालाममारदों दा माथो खालामबावनो नङा होमबा गिदिर गोलावफोरनि बाथ्रा जाहैबाय जों बाराबो बाथ्रा बुंनो हाया बेनि सायावहाय थ' बेनोसै नङा होमबा होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो बे मोनथाम कमेन्ट्सखौल' आङो दिनै रिप्लाइ होनो होननानै सानदोंमोन आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं